बबेयावथो थाङामोन आइ दैजि आबै रानिखौ लानानै बबेयाव थांदोंमोन दाबसे जायगायाव थांदोंमोन आफा रानिखौ लानानै दाबसे जायगायाव खोनानो मोन्दों बेबायदि उन्दै समाव रायलायनानै बेमार आजारजों माथो गोदोनानै थानायफोरखौ माथो रायलायहोफिननो हाग्रा सासे बुरै दङ होननानै खोनानो मोन्दोंमोन बे बुरैखौनो नागिरलांदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि बुरैखौ जोङो लोगो मोननो हायासै मा फिसा बेबायदि माथो गोमानानै थानायखौ माथो रायलायहोफिननो हाग्रा बुरै दङमोन अह जोबोर मोजांनि बाथ्रामोन बियो नाथाय बुरैखौ मानो लोगो मोनासै अह औ आफा लोगो मोनहैयासै दिनै बुरैया थैनानै थांनाया दान मोनथाम मोनब्रै जाबायनो बे बुरैखौ लोगो मोननायमोनब्लाथ' जानांगौ आंनि फिसाजोआ दिनै बेबायदि बबि जानानै थानाय नंलामोन आंनि फिसाजोनि थाखायनो आं गोबां सिन्था आफा गोबां जायगायाव आङो खबर लागासिनो आंनि बे फिसाजोनि माथोखौ सोरबायदि मानसिया सोखानो हागोन अह बेबायदि होननानै सिगाङावनो नों आंनो खोन्थानायमोनब्लाथ' आङो बे आबैखौ लानानै थांगौमोन नों दिनैसिम आंनो खोन्थायाखै नोंगौ फिसाजो जोंनि आबै रानिखौ जोङो जुदि रायलायहोफिननो हायोमोनब्ला जोबोर मोजां जागौमोन बेनिख्रुइ आरो साबसिन जोंहा आरो गोजोननाय मा दंबावोमोन आबै रानियानो जोंनि जिउनि नखरनि फिउचारनि जोलैनि बेनो जोंनि थै आबैखौ जुदि जोङो राव रायलायहोनो हायोमोनब्ला जोंहा आरो जेनिबो सिन्था गैलामोन नाथाय मा खालामनो इसोराबा बे गथ'नि सायाव मानो एथ' गिदिर साजाखौ होखो आइ दैजि आबै रानिनि थाखाय नों जेरावनो मोनो खबर लाबाय था सोरबाफोर बेफोरबायदि गांगुलिया बोरायसा बुरिसाफोरनि मुलिफोर मोनजायोब्ला हामनो हागौ नों जेरावनो मोनो नों खबर लाबायानो था आंबो हानायखिनि खबर लानो नाजागोन जोङो गांगुलियानि मुलिखौनो होनानै नायनोसै गोबां डक्टरफोरनो खोन्थाबाय नाथाय रावबो डक्टरफोरानो दिनैसिम जोंनि फिसौखौ रायलायहोनो हायाखै जागोन दे आफा हानायखिनिखौ आंबो आंनि फिसाजोनि माथोखौ रायलायहोनो थाखाय आंबो नाजागासिनो आंनि फिसाजोखौ जुदि रायलायहोनो हायोमोनब्ला बेनिख्रुइ आरो आंहा देरसिन जेबो गोजोननायानो जाथावा मोनसे खोथा आइ खोनासं जुदि नोंनि नोम्माया नोंखौ माबाफोर उल्थां फाथां खोथाफोर बुङोब्ला डाइरेक्ट नों आंनोल' खोन्था नों जुदि माबाफोर उसुबिदा मोनदोंब्ला नोंनि आइया नोंखौ आरो बे रानि फिसौखौ लानानै माबाफोर उल्थां फाथां खोथाल' खोनायोब्ला नों डाइरेक्ट आंनोल' खोन्थादे फिसा नों आबै फियनाखौ एसे नोजोर हो आबै फियनाखौ नोङो एसे जोथोनै ला मोजांनो आइ दैजि बुंब्लाबो गाज्रि बुङाब्लाबो गाज्रि नों मिन्थिखागौ नोंनि आइनि आखला माबायदि बिनिखायनो आङो नोंखौ बुङो नोंखौ साबधान खालामो नों हानायखिनि आबैखौ बिराद जोथोन ला आरो नोजोर हो आं बिसांखौल' बुङो दे थांदो थां रेस्ट लाहैदो आंबो दाबसे जायगायाव थांनि एसे खामानि दङ ए फैबाय माथो थाबनो फैगोन होननायालाय मानोथो एथ' गोबाव आरो दैजि आइ बे रानिया नोंखौ जेरावबो लाजि फोनाङाखैथ' आयै नों मा खोथा बुंनो होननानै बुंबाय थायो बे रानियालाय आंखौ मानो लाजि फोनांनांगौ जाखो आं बेबायदि जायगायाव थाङाखै जे आंखौ सोरबा लाजि फोनांगोन आं जेराव थांदों आंनि फिसाजोनि मोजांनि थाखायसो आं थांदोंमोन नाथाय खामानिया जाबोआखैसो आयै आं नोंखौ जोबोद दुखु मोनो आंलाय नोंखौ मा खालामखो जे नों आंखौ दुखु मोननो आयै नों आंखौ अनोब्ला नों आंनि फिसाजोखौबो अननो रोंनो नांगोन आयै आंनि फिसाजोआ बबिबाबोथ' बेथ' नोंनिनो थैनि ना आयै नों मानो अना आंनि फिसाजोखौ आरोथ' आयै नों सानसे समाव बुंदोंमोन आरो बे आंनि फिसाजोखौ जोनोम होनायावबोथ' नोंनो बोलो होदोंमोन नोंनि बोसोन बायदिसोथ' आङो बे गथ'खौ खांदोंमोन नों गोसोआव दंना गैला सानसे समाव नोंनोथ' बे गथ'खौ आंखौ जोनोम होदोंमोन जों सानैनि खानि मेगनखौ सानसे बेनोथ' स्रां खालामनानै होगोन होननानै नोंनोथ' बे गथ'खौ जोनोम जाहोदों बेनिखायनोथ' आं बे गथ'खौ जोनोम होदों नाथाय दिनै बे गथ'आ जोनोम जाखांनायनि उनाव बे गथ'खौ नों मानो एसेबो नायनो हाया आयै बे गथ' जोनोम जानायनि गुबै थांखियानो नोंमोन नों गोसोआव दङ बै समनि खोथाफोरखौ नाथाय नों दिनै आंनि फिसाजोआ बबि जानाय लोगो लोगो नोंनि बै समाव खोथा होनायफोरखौ नों गासैखौबो बावगारजोब्बाय नाथाय आं दाबोसिम बावगाराखै आं गोसोआव दङ आयै नों रानिखौ अननो सोलों रानिया जानो हागौ बबि नाथाय बियो सासे जोबोर मोजां मानसि हारे सान्दी नों मानो एथ' सिन्था खालामदों आरो सोरथो बुंदों आं नोंखौ अना आरो आंनि फिसौजोखौ अना एथ' नायल' जाल' सासेल' फिसौजो आंलाय बेखौ बोरै अनालासिनो थानो हागौ नों बोरै साननो हाखो दिनै बे फिसौजोखौ अनोखायनोथ' आरो नोंखौ अनोखायनोथ' नोंनि आरो आबै फिसौनि
नोंसोर सानैनि सुखु गोजोन आं थाबैनो लानानै फैगासिनो। आं नोंसोर सानैनि थाखाय गोदान सिमां नुदों। थाबैनो नोंसोरनि जिउआव मिनि खुसिया फैगासिनो। नोंसोरो बारा सिन्था खालामनो नांला। दे, आं बिसांखौनो बुंबाय। थाबैनो गोजोना फैथारगासिनो नोंसोरनि जिउआव। आया आंनि आरो आंनि फिसाजोनि गोदान सिमां नुदों। मा जाथावगौ बियो? आरो सुखु गोजोननि खोथा। माबोरै सुखु गोजोन होनो हागौ आया? मा जाहोननि? आं साननानैनो मोनाखै। मालाबा मालाबा आइनि खोथाफ्राबो उल्थासो। सुखु गोजोननि अनगा मेगनाव मोदै लानानै सान हर गाबनांनायनिसो थांखि लायाखैथ'। मा बुजिबावनो दालाय? जोबोर दुखुनांथावनि बाथ्रा, गोबाङानो भिडिअखौ नायनानै लाइक थुआ, कमेन्ट होआ। मानो होआ आं मिथिया। ना भिडिअखौ नायनानै बावलाङो लाइक थुनो, कमेन्ट खालामनो, ना होआ होननानै होआ आं जेबो मिथिया। नाथाय प्लिज आं खावलायो, जायफ्रा नायगासिनो आंनि भिडिअखौ, अन्नानै लाइक मोनसे थुनानै होदो आरो कमेन्ट मोनसे लिरनानै होदो। जोबोर गोजोननाय मोनगोन। आरो जुदि आंनि चेनेलाव दायो सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना फेसबुक, वाट्सएप सोर मा इउज खालामो? आजिखालि गोबां इन्टारनेटनि जुग। अन्नानै आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर जेब्लायबो आंनि भिडिअखौ नायनानै बेबायदि थुलुंगा होगोन होननानै आं आसा खालामो। बिदिब्ला फैदो जोङो दिनैनि भिडिअखौ आरोबाव नायलांफिनबावदोनि। बाम्बुला, ओइ आबौ बाम्बुला। आया माथो आबौसो? आबौ, दिनैलाय आंखौ मानोथो एथ' नांगौ जादों? आंखौ दिनै न' सिङाव फैनानै उन्दुनायखौ फोजाफैलायनानै आंजों रायलायफैनो? आबौ, मा खबर? फिसौ, नोंजों आंहा गोबां रायलायनो खोथा दङ। आबौ, आं सानो नोंजों रायलायनो थाखाय बे नोंनि न'आव थिग जानाय नङा खोमा। बिनिखायनो नों जेबो सोंफिनालासे आंनि खोथाखौ खोनासंनो थाखाय नों आंजों बाहेरायाव ओंखारलांदो। हारे आबौ, बेबायदि एथ' गिदिर खोथा मा जाथावगौ? गोसोआ गुरलुब गुरलुब मोनो। आबौ, बुंजागोनब्ला बेयावनो बुंदो ना, गोजानाव थांलायनो मा गोनांथि? न'आव रावबो गैया आरो थाबाबोलाय मा जानो? आबौ, बुंनो हायोब्ला बेयावनो बुंदो दे, थाबैनो बुंदो, खोनासंनो आंबो लुबैबाय। फिसौ, आं नोंजों गोबां खोथा रायलायनो लुबैदों, जेराव आंनि मेगनजों आङो गासै सावगारिफोरखौ नुनो मोनदों। बेनिखायनो नों आंजों फैफानायानो मोजां जासिगोन। थांगोन ना आंजों लोगोसे नों? दे आबौ, जागोन। नोंबा मा खोथा लानानै फैदों? बेयाव रायलायनो हालायलायै। जागोन दे आबौ, थांगोन थौदो बिदिब्ला। नों बबेयाव लाङो? आं दिनैसिम नोंजों रायलायनो जेबो खोथा लानानै माब्लाबाबो नोंखौ होसोबोआखै। नाथाय आं दिनै नोंखौ होसोबोदों। नों खोनासंनो नांथारगोन। नों आंजों फैदोल'। मा जाथावगौ बिदि? थांनायानो मोजां जागोन। दैजि, नों बहाबा थांनाया फैबाय माथो? नों मा खालामनो नागिरदों? ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों नामा? आं ओंखाम ओंख्रि संखाजोबखाबाय आरो ओंख्रिफोरखौबो आङो राननानै दोनखाजोबखाबाय। नोंसोर लानानैल' जादो। नङा आयं, आं ओंखाम ओंख्रि जानो नागिराखै। बे समाव आं सानफ्रोमबो रानिनो मेगि संनानै होयो। रानिया मेगि जानानै जोबोर मोजां मोनो। बेनिखायनो आं बिनो मेगिसो संनो नागिरदों। आयं, नों मा बिथिं सोरखौबा फैसि मानो बेबायदि नायदों? नों मा मावनो नागिरदों आयं? माबाफोर खालामनो नागिरदों नामा आंखौ? मानो नोङो बेबायदि मोलिउ बिथिंबो नायदिंदों मानसि? रानि, नोंनि आइखौसो फैबाय बायदोंदां होननानै नायथिंबायनायालाय आङो। नोंनि आइ थानायाव रायलायनो हानाय नङा। आं नोंनो माबा मोनसे खोथा खोन्थानांगौ दङ आरो नोंजों सावरायनांगौबो दङ। आं बेनिखायनो बेयाव खोन्थानो ना नोंखौ बाहेरायाव लांनो जादों? बेयाव खोन्थायोब्ला दानो नोंनि आइया फैयोब्ला गासिबो खोथायानो बायफ्लेजोबगोन। बेनिखायनो आं सानदों बे खोथाखौ नोंनो खोन्थानाया जोबोर गोनांथि आरो नोंखौ आं गोजानाव लानानै खोन्थाहैनो होननानै सानदों। नों मा सानो? नों खोनासंनो गोसोब्ला नों आंनि सेरजों आंनि खाथियाव फैदोल'। मा खोथा आयं? बेयावनो बुंना। आइखौलाय मानो गिनांगौ? सैथो खोथाब्ला आइया मुंबो खालामनो हाया। दैजि, बेयाव खोन्थानाया मोजां जानाय नङा। नों आंजों फैदोल'। गिनोबा रोंदों, बादाव होनायखौबा गिनोबा रोंदों, रायलायनोबो रोङा साला। गिनो रोंदोंब्ला रायलायनोबो रोंनांगौ। वाव आव होननानै होख्रावनांगौ। खुगाल' ब्लांसिगोन बबिना बबि।
बबि बि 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 बबि गथ' बबि